8 दिनाव आंबो दिनैसिम खनथामल' दुगैदों सनाफोर माला टिकेट दाना हरो जोंखौ माला होखारहरो मिथिया आरोना नेनानै थानोसै सानबेसे लाखिबावो जोंखौ पात्ता गैया थिनहरबानो थांगोन थिनहराबानो थाङा खुलुमबाय सनाफोर आंनि जोबान ब्लग इथिनाव थामखौ फिन खेबसेयाव बरलायबाय सबाय माजियाव जे भगबान होनाय महर लान सनाफोर दाम गैयिनिफ्रायथ' जों दाबो गेंटकावनो दङ बेनिफ्राय मा होनो 8था जालायबाय आरोना नै थान्दानि जुनैनो बेनि मानसिफ्रा थाबखौनो सिखारा बिमा फिसासो नै साफा सानैल' दाबो थ' ओमफ्राय बिफाया ओरै बारस'नानै नास्ता लायदों नालाय बेखौनो ओमफ्राय फिसाजोआ थांफानो दावराव जागासिनो दङ आरोना सान्दुं सायथाव होननानै ओंखारदोंमोन सान्दुंआनो नाङा नै बाहाय एसे नाङो लामायानो ओमफ्राय सर्टख्लायबोनाय नालायथो सान्दुंबो सायजाया गबथबथब जिरायनोबो थाजाया आरोना सनाफोर बेनिफ्राय बावला जोंखौबो थिनहरसिगोनदां माला थांनाय जायो स्कुलफ्राबो खुलिनोसै ना एसाइनमेन्ट हरनाय दङ जोंहाथ' क्लियारखौनो खालामनो मोनाखै थांनानै फटाफट एकदम खिफे गुलायनाय खिनो टाइम मोनलायलायो जोङो खिनो ओंखारबाबो बिमा फिसा खिनो मोनलायलायो बानायहैनांसिगोन आरोना एसाइनमेन्टआ नायलांबाय थादो ब्लगखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कन्स खालामगोन सनाफोर आङो नास्तिया सौफैबाय ओमफ्राय नै बिफा फिसा बैथिं आवगायलांबावबाय एसे सान्दुङाव थाबायहैनो होननानै जानायाबो जोंना फाला फालासो जाखानांगौ नालायथो स' लांगोनसै आरोना आङो रुमावहाय ओमफ्राय भिडिअखौ सोरबा मोजां मोनदोंबा लाइक खालामलां ओमफ्राय गाज्रि मोनदोंबा डिसलाइकखौनो मारिनानै गालां ओमफ्राय सोरबाफोर आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ गाज्रि मोनदोंबा कमेन्टआव खिथाहर मानसियाथ' सोरबा गलतिखौ खिथाबासो मा होनो सुद्रायनो हायो नङा होमबा स' गलतिफोर मोनदोंबा सुद्रायनो थाखाय आंखौबो मौका होबानो जाबाय थ' खिथाहर कमेन्टआवहाय खिथाहरदोंबो सोरबा कमेन्टआवहाय बिदि बुंनो नाङा बिदि खालामनाङा होननानै आं मोजांखौनो मोनदों आंबो मोजाङैनो रिप्लाइ होदों थेंक इउ स' माच गाज्रि मोनाखै आङो जेबो ओमफ्राय मोजां मोनग्राफ्राथ' मोजां मोनदों सनाफोर जेबो नङा लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय रुमाव सौफैफिनबाय आङो ओमफ्राय बे सासे मानसिया फुंनिफ्रायनो बिफानि मबाइल अयथासार बिफाया दिनै माने फुङाव डिउटि गैया दा बेलासियावसो ओमफ्राय नास्तियाव मा दङ सनाफोर फुङाव बांसिन रुटियानो जाखायो बिसिनिया स' नायनोसै आंबो जानानैबो लानोसै मैयानि ओंख्रि गोजांबो दङ हिटारावसो फुदुंलायदों एसे हिटार खाथियाव दोननानैहाय गुदुं खालामनानै दोनदों आरोना मैयानि पनिर ओंख्रि दङ एसे बेदरबोमोन ओंख्रिया स' जानानै लागोनसै आरोना आङो नायदो सनाफोर ओंख्रिया लाब्रा ओमफ्राय नै बेहाय दङ रटि ओमफ्राय नै बियो मैयानि पनिर आङो फुदुंखाबाय बै माबा हिटार खाथियाव दोननानै दुंबाय एसे ओमफ्राय नै बियो मैया खिरमोन आरोखि खिरबो दंमोन ओमफ्राय माबामोन नालाय बेदर ओंख्रिखौ खिरखौ जायाखैसैनो रावबो नानिनोल' एसे होबाय ओमफ्राय नै बेहाय साहा दङ आरोना बाबा फैद' स' बिथांमोन फैयावनो जानानै लागोनसै आरोना जेने थेने दुगैनानै लागनो हाबाय सनाफोर खर'बो लोब्बाय ओमफ्राय गुसुनि थाखायनो दुगैनाय जाया आरोना आरो गुसुबाबो दुगैनो हागौ दै गुदुं दंखायो ओमफ्राय खिन्थु जिफोरा एभेलेबेल लाबोआखैना दुगैखांबाथाय गानस्लायनो आरो मोनसे जिया राननो साननै नांखागौ सान्दुंआ बारा मोजां नाङा ओमफ्राय आङो बेनि मानसिफोरजोंबो रायज्लायबाय आरोना सोरजोंबा सानफ्रामबो दुगैयानो बिसोरबो गुसु नालायथो खेथि बाथिनि खामानि गैयाना न'आवनो मावै दाङै जानाय नालायथो थ' सानफ्रामबो दुगैलायनाङा आरोना दुगैया आं रायज्लायखाबायथ' सिन्था गैया ओमफ्राय जोंबो फैनाया 8 दिन नामा जाबाय बे 8 दिनाव आंबो दिनैसिम खनथामल' दुगैदों सनाफोर आं बिदि थाफेरामोन आरोना न'आवथ' जोंहा रुमावथ' गोजां बोथोरबाबो दुगैयो सानफ्रामबो दुगैबाबो सानसे बाद जानानै दुगैयो ओमफ्राय बेहाय उफाय गैया 8 दिनाव खनथाम दिनै दुगैबाय खर' लोब्बाय माला दुगैगोन आरो मिन्थिथ'ला एसे लामनो फैदों आं सनाफोर लामनानै लागोनसैलाय सान्दुंआ बांद्राय नाङालै सान्दुंआ जि लामनो बिराद खस्थ' जागासिनो दं गाननोथ' गैखायानोसै जेने थेने जाखिनि लाबोदों बेफोरखौनो गाननानै लाबाय नै गोजौआव जि लांफैबाय हनै मैया सुनानै दोननायानो रानजोबाखै आरोना नै ओरैनो एसे दंबावो ओमफ्राय एसे राननायखौ लाबाय महा जारला थ' मैया बाग्रा जि सुदोंमोन नालाय एफाजोंनो बाबायबो मैया बाग्रा जि सुनाया दिनै रानबाय बेहा पातला नालायथो बानानै लाबाय आङो नै बाबासो एसे रेहाय ओमफ्राय जोङो ओंखारबाय माने एटिएमआव थांनो आरोना माने बिफाना एटिएम गोदान फैदों नालाय ओमफ्राय आं लाबोफादों स' पिन बानायनो थांनो नागिरदों जोङो ज' एसे सान्दुं सायथावथाव आरोना सनाफोर स' थांग्रोनोसै एटिएमनि खामानियाबो जाबाय ओमफ्राय नै सेरावनो मैगं थाइगं दखान फैदो दखानफ्रा ओमफ्राय खनसेनो मैगं थाइगं ओमफ्राय गेलामाल बिदि मिक्स गोजा आरोना लाजोबखायो ओइलाय मेव खालि बिमा एफा आराम गाखोनो मोननानै बिफाजों ओमफ्राय सनाफोरनि थाबायबाय औवाया मादि स्लट एकदम फाथ्लानो आरोना औवाखौबो एसे गोसोखांथि हिसाबै केपचार खालामबाय आङो गेंटकनि औवा जि स्लटसो नै औवा बुरखासो नङा बियो सिक्किमनि औवाया बिदिसो जाहैदों जाग्रासोहाय नै गय बिफां नुवाने गय बिफां गय खरावबो जाया नालाय गय बिफां नुवानोलाय स्लटनो दालाय दासायानो बुहुद खम जोंनि बुरखाबासोमोन थ'
सर्टकाट लामाजों बारस'नसैलाय डाइपारसो लाबफानो नागिरदोंमोन जोङो ओमफ्राय मा होनो फिसाजोनि डाइपार जि बुरजा लाबनाया जोब्बाय सानमोना गानबाय थानाय बेस्रा ओमफ्राय मा होनो गारिनिफ्राय गारियावसो दाबो दं आरोना बोख्लायथ'वाखै दा बोख्लायबासो दा लायफिनसिगोन बेयाव बामनानै थाबायनांगौ खम साधारन दिनैसो बिफाजों बामजादों नङाबा बे लामाखौ खनबेसे जाखो आं गथ' बामनानै बानानै गाखोनाया प्रभु माइदि मोनदों बे अजनखौ लानानै गाखोनाया आइदै आं बेखौ खयबार गाखोखो फारसेथिं फैबाबो दावखोनांगौ बिथिं फैबाबो दावखोनांगौ मोनफैबाय हटेलावहाय हायरे बाबा आरो अफाय बेरायनो लांबावो आस्ते आस्ते दा बेलासियावथ' बिथांना माबासो दङ डिउटिसो दङ आरोना नायनोसै जों गोजा अफाय थांनो हायो ना हाया जेरावबो थांनो मोनाबा माथो गोजौआव थानानै एकदम बिदि नुहुरनायखौनो गोजोनसो मोनखाबाय नायदो ओमफ्राय आं दाबो बै जायगायाव थांनो मोनाखै दे सनाफार एकदम दाबो लाङाखै आंखौ बेहाय आरोना दानि जों बै सरब थाबायनानै फैबाय आरोना इदि गाहायाव सरब दङ थाबायनानै फैबाय ओमफ्राय बेयाव आंखौ माला लाङो आं बे जायगायाव फैनानै बै गुफुर नुनायाव थांनो मोनाबाथ' आं गैला आरोना अपमान सेस न' गोजासो बियो मादि नुहुरो नायसाय बेखौनो सानफ्रामबो जेरावबो थाङाबाबो बेखौनो नाहरबाय थायो आं रुमाव थानानै बरिं जाबाथाय बेखौ नाहरलायबाय आरोना बोराया डिउटियाव थांबाथाय थाबायनो हैनो सानोलै एकदम बिराद गोजौ गाहाय दावखोनांगौखायनो हाया जायो बोरैबाथार ओमफ्राय नै आसोल आंजों दं जि सोङो इयो सिनायाबाथाय मारिबावलायसो नामाबो मालिकनि आरोना मानै दङ एसे थाबायनानै फैनायावनो हजम जाबायानो दहाय जानाया नेनोसैलाय दा केन्टिननि ओंखाम आरोबाव माला रोगानानै लाबोनानै होफैयो होननानै आजादि मावा दाङानो आरोना दुगैनानै ओमफ्राय दिनै जि स्र' मोनबाय आङो एकदम खर'आनो देनद्रोब गोजा मानसिफोरनाव देनद्रोब जायोना जे आंना बिराद देनद्रोब जायो आं बोरैबा खर' मोनबाय आङो थैगोनसो फुबाबो खारा पेकेटनि सेम्पु लोब्बाय आं खारा हेड एन्ड शल्डारजों खारोमोन आगोलाव दा हेड एन्ड शल्डाराबो खामानि जाला सानस्लिजों लोबो सानस्लिगाबो खामानि जाला मिन्थिया खारैफोरजोंसो लोबनांसिगोन खोमा ओमफ्राय बे जों थानाय मालिकनिनो लाय आरोना ओमफ्राय बेखौ मोनजाबा आं फांनै फुनानै जासिगौमोन होखाराव जालायनाय जि मोजां थाजा नै गिसिखा नालाय दै थै जेबो होनाङा मालाय इसिनि बुरैया एखमबा फुनानै जाबाय थायो आरोना सामब्रामबो दङ नै बिदिखौ नुबाथाय गामि आराम मोनो आरोना मालाय बिदिनो फेलेबसे जायगायावनो जि मावनानै जायो गिदिर सामब्राम लाइफ्राथ' बियो फिसाबावसो बमासो लायानो र' मालाबा बैथिं दाख्लै नुनायाव थांफिनबा भिडिअ खालामनानै लागोन आङो माला टिकेट दानना हरो जोंखौ माला होखारहरो मिन्थिया आरोना नेनानै थानोसै सानबेसे लाखिबावो जोंखौ पात्ता गैया थिनहरबानो थांगोन थिनहराबानो थाङा स्कुलानो खुलिखानोसै थांखानांसिगोन खुनु उफाय गैखाला इनिफ्राय सनाफोर दिनै बेलासियाव जेरावबो थांनाय जायासै आरोना माने रुम सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारनो नागिरदोंमोन थांनो नागिरदोंमोन ओरैबादि खुवा माने बेलासियावनो एकदम थान्दा आरोना ओमफ्राय उन्दैफोरखौ लानो दिगदार जागोन नालायथ' जों थाङासै ओमफ्राय दहाय डिउटिनि गेजेरावनो बिफाया दै दोनफैदोंमोन नालाय ओमफ्राय फिसालाया थांफादों डिउटि एरियावनो दा फिसा डाइरेक्ट दखानाव थांबाय बिनानावनो डाइपार नांगौ नालाय बेखौ लानानै फैबाय ओमफ्राय नै लाइटआ जोंलायबाय सनाफोर बेयाव आं दाबो थांनो मोनाखै ओंखायनो गोसोआ आंना खें मोनगासिनो दङ बेयाव थांनो मोनाबाथ' आङो थाङा क'क्राझाराव थांफिना आङो लांगोन होनदों माला लाङो र' बेनिफ्राय सनाफोर थांनो मोनासै नालाय भिडिअ'आबो आं बाहेरायाव लाहैनो मोनासै स' न'आवनो आङो एसे लाबाय बे जोंनायखौनो आं नाहरबाय नालाय नोंथांमोननोबो देखायलायबाय आङो ओमफ्राय भिडिअ'खौबो दोनथ'नोसै गुसुआ बारा जाबाय बाहेरायाव थाबाय थानो हाया आरोना बारा जाथारबाय ओमफ्राय जोङो लाद्रा फाद्रायैनो थाबाय दिनैहाय आंनि बे सिम्पोल सेयार खालामनायखौ जायफोरा नायलांबाय भिडिअ'आ एसे जाब्रा थाब्रा जाबाय जानो हागौ गाज्रि मोननो नांला आरोना माफ खालामदो ओमफ्राय सोरबाफोर गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारिना हो ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक मारिना होलांदो मोजां मोनदोंबा मोजां कमेन्ट होलांदो गाज्रि मोनदोंबा गाज्रि कमेन्ट होलांदो आरोना आं आगोलावबो बुंखादों दहायो सुद्रायनो आंनोबो मौका हो स' कमेन्टआव नोंसोर मा सानो बेखौ होनाबा आं बोरै सुद्रायनो नङा होमबा स' आंनाबो रियेल जाजोबगोन बे नङा ओमफ्राय खिन्थु आं आंनि जास्ट जालांनाय दैलि ब्लग्सआवसो आं आंनि लाइफनि शेयार खालामलांबाय थादों आरोना बेहाय गाज्रि मोननांगौ जेबो लागा गैया आंहा रावजोंबो इसिबां लोब्बा गैया कमेन्ट मोनफा मोननै मोनदों आङो स' आं गाज्रि मोनाखै सनाफोर स' थेंक इउ स' माच ओमफ्राय आङो दिनै मुभिसो नायनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय आङो फंबाय बिनानावमोननि लोगोफोरनि भिडिअ हगारनाय नायैनो आं मुभिखौनो नायलायलायासै आरोना भिडिअखौ आं नायबाय फुरा नायखायो नालायथो ओमफ्राय सोरनावबा कमेन्ट होबोनाय जाया खिन्थु लाइक होनानै फैयो आङो ओमफ्राय सोरनावबा कमेन्टआथ' थाखायोआनो बांसिनानो आं कमेन्ट होखायो आरोना सनाफोर स' गाज्रि मोननो नाङा भिडिअ नायाखै साननो नाङा स' आंनिखौबो नायलांबाय थादो आंबो नोंथांमोनखौ नायनोसै स' थेंक इउ स' माच बिसोर फैबाथाय जाग्रा लाबोसिगोन खोमा बेखौ नेनानै थानोसैलै आङो ना
ओमफ्राय माला हगार हरो नायलांबाय थादों आं आपडेट होलांबाय थागोन आरो सोनाबो थेंक इउ